खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामसियार बे समनि मोनसे गिदिर खौरां जाखिनि बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथा दफा बायदियै सिमा बांनाय बा सिमा बारायनायनि मोनसे आयदा दंमोन बे आयदाया मोगथां महर मोनबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआरआव सानजा फारसे रायजो जानाय गहपुर सनितपुर बिश्वनाथ बे बिश्वनाथनि थागिबि रायजो राजाफोर बे रायजो राजाफोरनि गामिखौ थांनाय बावैसो सान सिगाङाव बिटिआरआव सोसननाय जादोंमोन आरो बे सोसननाय गामिफोर बे गामिफोरा थार मोनथायखौ बे समाव मोननो हाबाय मानोना फैगौ 2025 इं मायथाइयाव जे जानो गोनां जे बिटिसि बिसायख'थि बे बिटिसि बिसायख'थियाव बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ मोनबाय गुबै ओंथियाव बेनो जे बे समाव बिथांमोना बिटिआरनि थागिबि आरो बिटिआरनि बिथांमोना रोखा जाबाय थारैनो मख'नांगोन जे बे समाव 81टा गामिखौ बे समाव गुबुन गुबुन बियाब गासै मोन 8 बियाब बे मोन 8 बिटिसिनि बियाब बे बियाबाव थिसनजानाय जाबाय गासै 81टा गामिखौ बियो जोबोदनो बिटिआरनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय जोबोदनो गोजोनथाव बाथ्रा जाय समाव बिएसि गोरोबथा जाबाय बिटिसि गोरोबथा जाबाय नाथाय बै गोरोबथा समाव सानजा फारसे रायजो जानाय मैखोम बर' गामि बे बर' गामिफोरा थालांदोंमोन नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथा 2020 मायथाइयाव जे 27 जानुवारियाव बिटिआर गोजोन गोरोबथा जादोंमोन आरो बे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों सानजा फारसे रायजो जानाय थामहिनबा मैखोमै रायजो जानाय बिश्वनाथ सनितपुरनि रायजो राजाफोरनि गेजेराव मोखाङाव मोनसे खुसिनि महर नुनो मोनदों नाथाय गोलाव सम जाबायमोन बे समाव बे ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरखौ बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदि गामिखौ आबुङै थिसननाय बे थिसननायनि आयदाखौ रोखा नङामोन नाथाय बावैसो सान सिगाङाव गासै आसाम सरकारा 60टा गामिखौ थिसननाय जादोंमोन आरो बे 60टा गामि थिसननाय लेखायैनो बिथांमोना बिश्वनाथ सनितपुर बेनि रायजो राजाफोरा बे समाव अदालगुरिजों सरजाबनानै दोननाय जादोंमोन नाथाय बे समाव बिथांमोनखौ बबे बियाबाव बे थागिबि रायजो राजाफोरखौ बा भटनि मोनथायखौ बिथांमोननो होगोन बे मोनसे रोखा नङामोन नाथाय बे समाव रोखा जाबाय जे मोनसे डिलिमिटेशननि गेजेरजों बा ड्राफ्टनि गेजेरजों रोखा नुनो मोनदों जे गासै मोन 8 बियाबाव बिटिसिनि मोन 8 बियाब बे बियाबाव गासै 60टानिबो गोजौआव 81टा गामिखौ बे समाव बिटिआरआव थिसनजाबाय बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि दफा बायदियै गामिया बे समाव अरबावबाय जाखिनि सिगांनि समाव गामि जादोंमोन बिटिसिआव नाथाय बे समाव बिटिआर जानाय लोगो लोगोनो 81टा गामिया बे समाव बिटिआरआव हाबबाय दरं बिश्वनाथ सनितपुर नलबारि बेफोर जिल्लाफोरनिफ्राय बे समाव दानख'नानै बिटिआरआव लाबोबाय थामहिनबा बिटिआरआव बिथांमोना सोसननाय जाबाय बिटिआरआव सोसननाय जाबाय गासै 81टा गामिया बे समाव बिटिआरआव हाबबावबाय थारैनो बेयो जोबोद गोजोनथाव बाथ्रा जाय समाव गोबां सुबुंफोरानो सोंथि खालामदोंमोन जे बे समाव माब्ला गामिखौ थिसनजानाय जागोन माब्ला गामिया बारायगोन बिटिआरआव बा बिटिसिआव बे बाथ्राखौ लानानै सोंथि खालामदोंमोन जे बिथांमोना जुदि बारायदोंब्ला माब्ला जागोन आरो बे समाव बिथांमोना भट होनो मोनगोन ना मोना बे मोनसे सोंथि जादोंमोन दाजाब दानख' गोबां सुबुंफोरनावनो सोंथि मोनसे सिखांदोंमोन थारैनो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफा बायदियै गामिखौ दानख'नायसो जागोन नाथाय सोसननायनि मोनसे आयदा गैया होननानै गोबां सुबुंफोरानो बुंदोंमोन आरो जाय बुंनायफोरा बे समाव नंखाय फोरमान मोनबाय मानोना बे समाव बिटिआरआव गासै 81टा गामिया बे समाव थिसन जाबाय आसाम गभर्नमेन्टनिफ्राय बा आसाम सरकारनिफ्राय बे समाव रोखा खालामना होबाय जे गासै 81टा गामिया बे समाव बिटिआरआव थिसन जाबाय सिगांनि समाव नोंथांमोना नुनो मोनदोंमोन जे सनितपुराव गासै 60टा गामिखौ थिसननाय जादोंमोन मोननै फारि लानानै नाथाय बे समाव बिटिआरआव फिन आरोबाव थामहिनबा बे समाव गासै नलबारि दरं सनितपुर बिश्वनाथ बैफोर जिल्लानिफ्राय गामि थिसननाय जाबाय गासै 81टा गामि आरो बे 81टा गामिखौ बे समाव गुबुन गुबुन बियाबाव बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबाव बिथांमोनखौ बा बै गामिफोरखौ थिसननाय जादों दा बबे गामियाव बा गामिखौ बे समाव बबे बियाबाव थिसननाय जादों
फारिखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय आखायाव लादों। हरिसिंगा, गयबारि, रौता, धनस्री, बागानपारा, कालिंदुवार, पासनै सेरफां आरो मोदैबारि गासै मोन 8टा बियाबाव बे समाव 81टा गामिखौ थिसननाय जादों। बे समाव फोरमायनो थाखाय आखायाव लादों जे गासै बे गामिफोरा बबे बबे बियाबाव बेसेबां गामि थिसननाय जादों रोखा फोरमायनो थाखाय आखायाव लादों। हरिसिंगा बियाबाव गासै गं 19टा गामिखौ बे समाव थिसननाय जादों। गयबारि बियाबाव गासै 6टा गामिखौ बे समाव थिसननाय जादों। रौता बियाबाव गासै 19टा गामिखौ थिसननाय जादों। थारैनो जोबोद गोसो होनो गोनां बाथ्रा बे समाव बिटिआरआव फिन आरोबाव 81टा गामि थिसन जाबाय। धनस्री बियाबाव गासै 29टा गामि। बागानपारा बियाबाव गंब्रै गामिखौ बे समाव थिसननाय जादों। कालिंदुवाराव गंसे गामिखौ थिसननाय जादों। पासनै सेरफाङाव गंनै गामिखौ थिसननाय जादों आरो मोदैबारियाव गंसे गामिखौ थिसननाय जादों। बे थारैनो जोबोद मोनसे गोजोनथाव खौरां जे बिटिआर गोजोन गोरोबथा बायदियै बे समाव गामिया सेबाखै, गामिया अरदों बे बाथ्राया रोखा जाबाय। मानोना बे समाव 81टा गामिया गुबुन गुबुन बियाबाव बा बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबाव बे समाव दाजाबदेरबाय। सनितपुर, बिश्वनाथआ थाखाबाय आरो बेनि अनगायैबो दरं, नलबारि जे जिल्लानिफ्रायबो बे समाव बर' मैखोम थानाय गामिफोर बे गामिफोरखौ बे समाव बिटिआरआव थिसनबाय। 81टा गामिया बे समाव बिटिआरआव हाबबाय। गोबां सुबुंफोरानो सोंथि खालामदोंमोन थारैनो बिटिसिआव थामहिनबा बिटिआरआव बे समाव गामिया अरगोना अरा आरो जाखिनि सानजा फारसे गामिया थिसन जाबाय बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ मोनगोन ना मोना आरो बबे मोनसे बियाबाव बिथांमोना भट होनो हानाय मोनथायखौ मोनगोन बे मोनसे सोंथि जाखांबाय थानायावनो बे समाव डिलिमिटेशन नि मोनसे ड्राफ्ट फैदों आरो बे ड्राफ्टनिफ्राय रोखा फोरमान जादों जे गासै 81टा गामिया बे समाव बिटिआरनि बा बिटिसिनि गुबुन गुबुन बियाबाव थिसनजाबाय होननानै बा थिसनजादों होननानै बे समाव रोखा फोरमायनायखौ नुनो मोनदों। थारैनो मख'नांगोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथा खालामनाय दुलाराय बर' फरायसा आफादनि गोख्रों नोजोर होनायजों बिटिआर सरकार आरो आसाम सरकारनि बे समाव गोख्रों नोजोर होनायजों बे समाव फारि मोगथां महर मोनगासिनो दं। बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनफ्रोमबो दफाया आरो मैखोमै बाथ्राखौ मख'नांगोन जे बे समाव बिटिआर गोजोन गोरोबथानि मोनसे गुबै आयदा बे गुबै आयदा हिसाबाव दङमोन जे गामि थिसननायनि मोनसे गुबै आयदामोन आरो बे आयदा बायदियै बे समाव 81टा गामिया बिटिआरआव हाबनायनि मोनसे रोखा जाबाय। मानोना बे समाव डिलिमिटेशन निफ्राय जिखिनि ड्राफ्ट जोंनि आखायाव सफैदों आरो बेवहाय सफैनाय रेखा गासै 81टा गामिया बे समाव बिटिआरआव हाबबाय। मोन 8 बियाबाव गुबुन बियाबाव बे समाव गामिफोरखौ थिसननानै आबुं खालामना होबाय, आबुं महर मोनबाय। थारैनो बेयो जोबोद बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथानि मोनसे जाफुंसारनाय होननानै बुंनांगोन। सिगांनि सानाव बिएससि बिटिसि मोन नाथाय बै समाव गोबां मैखोम बर' थानाय गामिफोरा बिटिआरआव हाबाखैमोन, बिटिसिआव हाबाखैमोन नाथाय बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों बे समाव 81टा गामिया बिटिआरआव हाबबाय। बेयो जोबोद मोनसे बाख्नायजाथाव आरो सानजा फारसे रायजो जानाय आरो मैखोमै बर' थानाय गामिफोर जाय गामिया मोनसे हास्थायनाय दंमोन, मिजिं दंमोन जे बिटिआरआव थानानै जोंबो रायजो जागोन बा बिटिआरनि थागिबि जानो थाखाय मिजिं दंमोन नाथाय बे मिजिंआ बे समाव मोगथां महर मोनबाय। बिथांमोननि जे मोखाङाव खुसिनि रादाबखौ लानानै फैबाय बिटिआर गोजोन गोरोबथाया। दानियाबो नोंथांमोना कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन जे बिटिआर गोजोन गोरोबथानि गेजेरजों जे गामि अरनाया नोंथांमोननि बायदिब्ला माबायदि कमेन्ट सेक्सननि गेजेरजों फोरमायहरनो हागोन।